फाइदिजों दिनै खोनालायनाय खरकजा ताखुकनि लाभ स्टोरी एबा हामजाकमानि कथमानो तेनरक अ लाभ स्टोरी एबा हामजाकमानि कथमानो पुलानि सिमिं पाइथाक जरानो खोनावै दंदि खाख्लायो नरक अ कथमानि बिसिंतै किसासोग्ले स्रोमुं मानै मानानो अ ताखुकनि मुं उंखा चंक्रुं हा ब्रो हाके नरक बिनि लाभ स्टोरीनो खोनावै दंदि सालचा अ ताखुकनि बायब खरकजानि काइले पान्डा उंखा हिनके बिनि बायबनि काइले पान्डा से हिनकेबा बो काइले पान्डाओ कबक जाखा हाके अ ताखुक बिनि बायब रक बायनो बिनि आ बायबनि काइले पान्डाओ थांलायखा हाके काइले पान्डा से हिनकेबा गोबां मा बोरै नायथक न बो नुखा आफ्रो बो खरकजा बोरैनो नुखा बो आ बोरैनो बेलायखेनो जाजागै थांगा ते आ बोरैनो हामजागो हिनै प्रपोज खालायनायनि चाइतखा हाके अ ताखुक साकबाय थांनो अ बोरैनो आंनो हामजागो हिनै प्रपोज खालाय रिखा फिया अ बोरैबो बनो गसिवै एक्सेप्ट खालायखा आफ्रो बरक मोबाइल नम्बर एबा कन्टेक्ट नम्बर नालायखा फिया अ बोरैनि हिनके पार्सोनेल मोबाइल गरै इंमानि बागै बिन बुफानि मोबाइल नम्बर बाय नगो सगैका हिनके कल खालायखा हाके बरक कवरक सालायखा आबो हाके न अ ताखुकनि खाओ तेबो हामजाकमा बांखा सालजा बरक मालायनि बो कगलायखा ते बरक आबो हाके न माबो मालायलायखा फिया आबोनि उलो सालजा अ ताखुक नुखा बिनि अ हामजाकमा बोरैनो गुबुननि चेलाबाय मालाय दंमानि बो आबोनो नुगै बिनि बखाओ बेलायखेनो दुख ते टेक्तो नांजाखा ते बो बेलायखेनो जलि जागै आ सालनि सिमि कल बो खालायलिया कगो सालिया हिनै दंखा हिनकेनो अ बोरै बनो कल खालायसोंका नों तामो ओं खा हिनै आफ्रो अ ताखुक साका निनि गुबुननि हामजाकमा चेला दंतो तै तामनि आनो कल खाय उलनिनि चेला आनो हामिया वान सकनाय हिनै फिया अ बोरै साका कबरदा आबो आनि चेलाया आनि खरकजा सिनिमानि बरकसि हिनै हाके अ ताखुक अ कगनो खोनावै बिनि जलिमानि रक हामबै थांका ते काहामकेनो कक सालाय फिउखा फियाबा आबोनि किसा जरानि उलो अ बोरै गुबुननि चेलाबायनो कायजगै थांका आफ्रोके अ ताखुक तेबो दुखु नांजाखा तेबो मगै मांनो तंखा आफ्रो बिनि बुफा बनो नगै सोंका नों तामनो आसोक वान सक तामनि बागै आसोक मगै मा दं हिनै अ ताखुक आफ्रो बिनि बुफानो साका आनि हामजाकमा बोरै आनो याकारै बयबे कायजगै थांका हिनैनो फिया बुफा बनो साका नों अ बोरैनि बागै दा आसोक दुखु नांगै दं आसोक दुखु तांदि बो सालजा निनि कगनो वान सगै दुखु मानांनाय हिनै आबनि उल्लो अ ताखुक अ बोरैनो बेलायखेनो खातां जागै सालजा कल खालाय रिखा फिया आफ्रो अ बोरै बनो साका नों आनो ताय कल ता खालायसिदि आं गुबुननि चेलाबायसि कायजगै पाइखा ताबुक ते जों आगिनि हाय इंगै माननाय लिया हिनै द ककब्रक डिस्क्लोजर यूट्यूब चैनल न तैनाय आं एंड्रियू देबबर्मा गोबांको बरकनि लांमोन अमाहाय इंगो बखाबाय हामजागै ते थियासाक बबायनो हामजागै थांनाय हिनै वानसुगै तंमानि बरक फिया पाइथागो हुनके बनो न याकारै गलांगै थांगो ते बयबे कायजागै पायो फिया आं सानानि मुचंगो जेननो याकारै थांनाय बनो किफिलि माननानि ता मुचंग फिदि तामनि होनबा बिनि हामजाकमा उंखा पाइख्या बननो ते बखाबाय हामजागै मानलिया फिया नों अमाहाय बरंनो न नायसिंगै दंदि जे बिनि हामजाकमानि पाइया ते न थैयासाकनि बागै न हामजाकनाय हाके अ कथमानो नर बाहायनांजाखा आबो कमेन्ट खालाय सादि ते भिडिअ नबो लाइक ते शेयर खालाय रदि अमाहाय न कथमारक न खोनावै तंनानि मुसुंखा हनके अ चैनल नबो सब्सक्राइब खालायना दि नर जतनो काहाम करंग न तंदि हामबाय।